नोंनि फैफिनगोननि जेबो आसाथ' गैला नाथाय बे गोसोआ दाबो नोंखौनो मोजां मोनो जिउनि गासिबो मिजिंखौनो लानानै थांजोबो आंनिफ्रायनो आंनि सिनायथिखौ लानानै थाङो जिउ बुंग्राया जिउखौनो लानानै थाङो गोबां महर दं बे बुहुमाव नाथाय बे गोसोआ गोजोन मोनो खालि नोंखौ नुनानैल' मोगथाङाव नङा आंखौ सिमाङावनो थानो हो गोसो आरो सिमां मोननैबो बायखायो बे सिमाङावनो दंसै जेराव आं गोजोनै उन्दुनो हायो जेब्लायबो बुङोना गाबोन रायलायगोन नाथाय गाबोन समखौनो मोनाब्ला मा खालामगोन गाबोन आंनि मेगनानो गेवाब्ला मा खालामगोन